Hello everyone, good morning. नैबे गोदान भिडिअ'खौ बरायबाय ओमफ्राय दायो जों थांगासिनो पलासगुरि मानो थांगोन होनना बुङोब्ला नानि गायत्रिखौ बे गामियाव माने पलासगुरियावहाय बरायनो नागिरदों ओमफ्राय प्लास थिपकायावबो आरो माखासे आफादफोरा बरायनो नागिरदों स' बेखौनो नोंथांमोना नायदो भिडिअ'खौ नायबानो मोनसिगोन बुजिगोन स' दे नायलांदो जों सफैबाय जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो बाख्नायथाव नाथाय आं एसे आगोलावसो सानथामसो सिगाङावसो फेसबुकआव नुदोंमोन आरोखि देरहासार जादे लोगोसे जोंहा गामिनिनो गुदि फरायसालिनि फोरोंगिरि बिथां खोरोमदाव ब्रह्मआबो नैबे अनजालि गायत्री ब्रह्मनि बिमानोबो गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय लोगोसे बेजों मान बिल माहारिनिफ्रायबो गांसे गायत्री ब्रह्मनो आर'नाइ गांसेजों बरायनाय जाबाय साबायखर थाबाय जोनोम मोननानै मिस टेन आसाम 2026 खौ देरहासार जानो हाबाय आंनि अननाय मोजां मोननायखौ बावहरबाय दा जोंहा दिनैहाय जोंनि पलासगुरि गामियावहाय फरायसा आफादनिफ्राय नुजाफैनो हानाय दा जोंहा आफादगिरि गायसननाय हाबाफारिया जोबनानै थांबाय दा नै ओरैबायदि सम आरो लोगोसे इस्लामिक दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो बरायनो थाखाय सावरायनायखौ Office of the 5th January Bodo Sahitya Sabha, established 5th October, BTC Assam. बियाव थाइबा बेयावनो मोजां जायो बावनो थादों बेयाव थाइजोबदों नोंसोर गथायजोबदों थांदो आदै बिमाबो हिउ खाथि दङ थांदो बैयाव थांबा बाजै खाथियाव थांदो थां हाब सिनियर स्टुडेन्टआ थानांगौ दे हमदो बाजैयाबो हमफादो इउनिभार्स आसाम मोनसे प्रग्राम जानायाव आङो मिस टेन आसामनि देरहासार जागिरि आङो देरहासार जानानै बिराद गोजोननाय मोन्दों आरो इयुनाव आङो जोंनि आसामखौहाय रिप्रेजेन्ट खालामगोन नेसनेल लेभेलावहाय अल इन्डिया लेभेलावहाय आरो जुदि आङो नोंथांमोननि अननायावहाय आरो बेयावबो देरहासार जानो हायोबा आङो इन्डियाखौ जोंनि हादरखौ रिप्रेजेन्ट खालामनो हागोन फरायसा आफाद दं थुनलाइ आफाद दं आरो बेबायदिनो जोङो नेक्स्टआव जों बेनिफ्राय साबसिन हामसिन जों बरायनो हायो बेखौबो आसा खालामबाय आरो बिथांखौबो जों अरायसम आशीर्बाद होयो फैगौ समफ्राव जोङो हागौमानि Với lại lên thêm